खुलुमबाय आं मुस्रि सुशान्त नार्जारी नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव आंनि बे इउट्यूब सुशान्त नार्जारी आईबीसी इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ जाय बिथांमोना माबा मोनसे अर्गेनाइजेशन माबा मोनसे बिजनेस माबा मोनसे एन्टारप्राइज माबा मोनसे कम्पानि सामलायो जायनि आन्दाराव गोबां एमप्लयिफोर दङ। दा बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअआ जोबोद गोनां मानोना बेवहाय आङो पइन्टफोर होनायफोरखौ जुदि नोंथाङा नोंथांनि अर्गेनाइजेशनाव इमप्लिमेन्ट खालामोब्ला नोंथांनिफ्राय एमप्लयिफ्रा मालाबाबो नागारनानै थांनाय नङा। दा आङो मोनजि पइन्ट्सफोर टिप्सफोर होनो नागिरदों। बेनो जाहैबाय सिगाङावहाय सोरबा एमप्लयिया बबेबा जाफुंसार एबा मावनो होनाय खामानिखौ मोजाङै मावफुंसारनो हादोंबा फिसा रंजानाय होनांगौ एबा गसंना बयबो आखाइ खबनानै बिथांखौ बरायनांगौ जायखौ इंराजियाव अवेशन होननानै बुंनाय जायो। इंराजियाव माने सेलेब्रेट स्मल सक्सेस माइलस्टोन ओवेशन। दा नोंथांनि अर्गेनाइजेसनाव बेखौ खालामो एमप्लय माबा मोनसे स्मल सक्सेस खालामदोंबा बेखौ आखाइ खबनानैहाय बरायनांगोन सनमान होनांगोन रेसपेक्ट होनांगोन अब्ला माने एमप्लयिफ्रा जोबोद मोजां मोनगोन अब्ला माने नोंथांनि अर्गेनाइजेसनखौहाय एमप्लयिया नागारनानै थांनाय नङा। नैथियाव दङ पटलाक। पटलाक माने स्टाफफोरखौ बयखौबो सम सम टिफिनखौ शेयार खालामना रानलायना जानाय प्रग्राम खालामनांगौ। जे एमप्लयिफ्रा फैनानैहाय गाव टिफिन लाबोयो दा बेखौ सप्तायाव खेबसे बा दानावहाय खेबसे गासिबो गावबागाव बिराद मोजां माबा संनायफोरखौहाय टिफिनखौ लानानै फैगोन आरो बे टिफिनखौ स्टाफफोरनि गेजेराव बिराद मोजां शेयार खालामलायनानै जानांगौ आरोखि। बेबायदि खालामब्लाबो एमप्लयिफोरनि गेजेरावहाय मोजां इनभाइरनमेन्ट लाबोनाय जायो आरो बेखौ खालामोबा जोबोद इन्टारेस्ट मोनगोन एमप्लयिफ्रा। दा बिदिजोंबो एमप्लयिफ्रा नोंथांनि अर्गेनाइजेसनखौ नागारनानै थांनाय नङा। थामथियाव मा पइन्ट दं? प्रि फुड स्पेशल इनसेन्टिभ फर एमप्लयिज वर्किं बियन्ड अफिस आवार्स। मावखुलि समनि बारा मावनाय एमप्लयिनि फोरनो बेसेन गैयै जानाय जगायना होनांगौ आरो माबा मोनसे जर'खा इनसेन्टिभ होनांगौ। जुदि एमप्लयिफ्रा मोनसे थि समनि एसे बारा मावदोंबा बेनो मोनसे फ्रि फुड मोनसे फ्रियैनो जानाय लोंनाय बेबस्था खालामना होनांगौ आरो हायोबा बेनो इनसेन्टिभ होनांगौ। अब्ला माने एमप्लयिफ्रा बेबादि मावसिननो गोसो जागोन। बेनि उनाव ब्रैथियाव दङ इनकारेज गुड हेल्थ। जुम्बा पावार योगा एरोबेटिक जिम लाफ्टार योगा लाफ्टार डेन्स माने मोजां देहा लाखिनो इनकारेज खालामनांगौ। जुम्बा मोसानाय पावार योगा खालामनाय एरोबेटिक जिम खालामनाय मिनिनाय योगा मोसानाय बायदि बिदि मोनसे इन्टारेस्टिं माखासे प्रग्रामफोर लानांगौ। जेरै बाल्ले बाल्ले होननानै मोसालायनाय बेफोरबायदि मोनसे जयैनो स्टाफफोरनि गेजेराव मोनसे प्रग्राम लानांगौ सम सम। अब्ला माने जोबोद इन्टारेस्टिं जायो एमप्लयिफ्रा। दा नेक्स्टआव दङ 5 पइन्टआवहाय इसप माने एमप्लयि स्टक अनारशिप प्लान। एमप्लयि स्टक अनारशिप प्लान माने बुंनो थाङोब्ला सिम्पलि बुंनो थाङोब्ला रेभिनिउ शेयारिं माने प्रफिट शेयारिं। दान बान्था सेलारि होनायनि अनगायैबो टप एमप्लयिफोर जायफोर नागारनानै थांब्ला जोबोद खहा जागोन बिब्दिनो लाब प्रफिट इनकामखौ माखासे होनांगौ सेलारिनि अनगायैबो नङाबा मोजां एमप्लयिफ्रा थानो नागिरा। जेरै गुगोलनि सिइअ सुन्दर पिचाइ। गोबां एमप्लयिफोर दङ बेनाव टप जायनि गेजेरजों कम्पानिया जोबोद नेक्स्ट लेभेलावहाय थांनो हागोन आरोखि। दा बेफोरबायदि एमप्लयिफोरखौहाय मा खालामनांगौ? इसप होनांगौ एमप्लयि स्टक अनारशिप प्लान बेखौहाय खालामनांगौ। माने कम्पानिया नोंथांनि अर्गेनाइजेसन प्रफिट जादों बेनोबो मोनसे
पारसेन्टनि बेनो मा होनांगौ बेनिफिट होनांगौ जेनेबा जुदि कम्पानिया जुदि 1 लाख प्रफिट जायोबा 25% मोनगोन बिदिनो मोनसे पारसेन्ट जायोबा 10% 20% बिदि मोनसे होनांगौ अब्ला माने बे एमप्लयिफ्रा जोबोद मावनो गोसो जायो जेरैहाय गुगोलनि सिइअ सुन्दर पिचाइआ सेलारियाबो वर्ल्डनि बयनिख्रुइबो एमप्लयिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन आरो बेनि अनगायैबो बियो मा मोनबावो कम्पानिनिफ्राय इसब मोनबावो माने बेसेबां कम्पानिया ग्रथ जादों बेसेबां प्रफिट जादों बेनिफ्रायबो बिथाङा मा मोनबावो शेयार मोनबावो दा गोबां टप कम्पानिफोरा बेबादिनो खालामो टप एमप्लयिफोरनो इसब खालामनानै होयो जेरै माइक्रसफ्टनि सात्य नाडेला बिथांमोननोबो होयो दा नेक्स्टआ जाहैबाय अन दा स्पट इनसेन्टिभ मावखांब्लानो जायगायाव इनसेन्टिभ मोननाय खालामनांगौ अब्ला एमप्लयिफ्रा मावनो गोसो जायो दा माखासे समखौहाय मोनसे अबेबा मोनसे टारगेट होबाय जे बेखौ मावनो हाखांब्ला स्पटआवनो जायगायावनो माबा मोनसे इनसेन्टिभ होनाय आरोखि जेनेबा लाइन फैसाफोरखौ 500 बा 100 बेखौ आरामसे मा खालामना होखाबाय आरोखि ओमफ्राय अबेबा मोनसे खामानिखौ नै मावनांगौ बे मावखांबाथाय बेखौ लानानै थांदो मावखांबाथाय लानानै थांदो बिदिनो स्पट इनसेन्टिभ जोङो होनो हायो अब्ला माने दहमैनो मोनब्ला बिराद इन्टारेस्ट जायो मावनो जुदि मास मोनसेनि उनाव इनसेन्टिभ होनामोनब्ला मावनो गोसो जायो खिन्थु दानो मोनोब्ला जोबोद मावनो गोसो जायो दा एमप्लयिफोरखौहाय नोंनि अर्गेनाइजेसन लाखिबाय थानायनि बेबो मोनसे मोजां टेकनिक स्नियाव फैदो सेलेब्रेट स्पेशल अकेजन्स बार्थडे एनिभार्सारि वर्क एनिभार्सारि जर'खा फोरबो जोनोम सान एनिभार्सारि खामानि मावनायनि एनिभार्सारि बायदिखौ फालिनांगौ जुदि एमप्लयिनि बार्थडेफोरखौ जोङो फालिनांगौ एमप्लयिनि जेनेबा मेरिज एनिभार्सारि होन बा बिनि मावनायनि मोनसे एनिभार्सारि जे दिनावहाय बेहाय बे अर्गेनाइजेसनावहाय जइन जाजेनोमोन अब्ला माने मोनसे वर्क एनिभार्सारि बेफोरबायदिखौहाय एसे फिसा प्रग्राम खालामनानै मानिनांगौ अब्ला माने एमप्लयिफ्रा जोबोद थुलुंगाखांनाय मोनो मोजां मोनो दा नेक्स्टआव जाहैबाय मस्ट इम्परटेन्ट टाइमलि सेलारि एप्राइजेल प्रमसन डिस्ट्रिबिउसन अफ बनास थि समाव सेलारि प्रमसन खालामनाय बनासखौ रानना होनो हानाय जानांगौ थि समावनो जोङो सेलारिफोरखौ मोनसे सम थाखाय सेलारि होनाय बे समावनो होनांगौ मानोना एमप्लयिफ्रा बेजोंनो मा खालामो गावबा गावनि लाइफखौ सालायनांगौ जानानै फैयो बेनिखायनो जेसेबांनाखि हायो सेलारिखौ थि समावनो होनो हानांगौ आरो बनासफोरखौ थि समाव होनो हानांगौ आरो बेनि अनगायैबो प्रमसनफोर खालामनांगौ दंबा थि समावनो बेखौ प्रमसन खालामना होनांगौ जाहाथे एमप्लयिया जोबोद मोजां मोनो आरोखि बिनि उनाव नेक्स्टआव जाहैबाय गिफ्ट टु एमप्लयिज अन फेस्टिभेल लाइक दिवाली बिहु बैसागु दिवाली बिहु बैसागु आरो स्टाफफोरनो अनथोब बा गिफ्ट होनांगौ ओमफ्राय बिदिनो दुर्गा फुजा होन बिहु होन लक्ष्मि फुजा होन माखासे बिदिनो फोरबोफोर थायो दा बैफोर फोरबोफ्राव मा खालामनांगौ कम्पानिया बेनो मा खालामनांगौ मोनसे गिफ्ट होनांगौ अनथोब होनांगौ फिसा फिसा गिफ्ट अब्ला माने जोबोद मोजां मोनो आरो नेक्स्टआव जाहैबाय ट्रेनिं इनभेस्टमेन्ट इन देयर ग्रथ एन्ड डेभेलपमेन्ट बिसोरनि जौगानायनि थाखाय फोरोंथाइ होबाय थानांगौ थारमाने एसेबां हायो जोङो एमप्लयिफोरनो मा होनांगौ ट्रेनिं होनांगौ जाहाथे बिसोरो माखासे गोदान वर्कस जायफोर चेलेन्जिं बेफोरखौहाय टेकेल खालामनो हायो मानोना गोबां लेटेस्ट टेक्न'लजि फैबाय थानायावहाय माखासे मावनायनि आदब टेकनिकफ्राबो आलादा जालांबाय थायो दा बेनिखायनो जोङो मा खालामनांगौ बे एमप्लयिफोरखौ जेसेबां हायो नोङो जुदि हायाबा सोरबा मोनसे एक्सपार्टखौ लाबोनानै बिथांमोननो ट्रेनिंखौ होबाय थानांगौ जाहाथे बिसोरो गोदान आदबजों खामानि मावनायावहाय एडजास्ट जायो दा आङो जोबनायावहाय मोनसे 10 जाबाय आं 10 पइन्टल' होनाय दं आरो मोननै आं बनास पइन्ट होबावनोसै मोननै बनास पइन्ट बेनो जाहैबाय मोनसेया फ्रि टि कफि सप मेगि सेन्डउइच बेसेन नाङै साहा कफि मेगि सेन्डउइच जाहोनांगौ एमप्लयिफोरनो हायोबा माने फ्रि कफि
मेगि सेन्डविच बेफोरबायदिखौहाय फ्रियैनो जाहोनांगौ मा जानो सानै सानथाम बिराद बुरजा जागोन खिन्थु उनाव लासै लासैनो खमायलांगोन नोङो जुदि हायोबा बेखौबो जाहोनांगौ अब्ला माने जोबोद मोजां मोनगोन जे जोंनि माबायाव कम्पानियाव ओरैबायदि थांबानो ओरैबायदि मोनजायो जोबोद मोजां मोनगोन दा नेक्स्टआव दङ फेमिलि गेट टुगेदार माने एमप्लयिफोरनि न'खरफोरखौहाय लाना जयै प्रग्राम खालामनांगौ अबेबा मोनसे प्रग्राम अर्गानाइज खालामनाय जयैनो गासै फेमिलिखौ लेंहरजोबनानै मोनसे प्रग्राम खालामनांगौ बाय मोसानाय गान खननाय गासिबो थाजोबनांगौ माने अब्ला माने एमप्लयिफ्रा जोबोद मोजां आरो मोजां एमप्लयिफोरनो बिदिनो बान्था होनाय मा होनाय बेफोरबायदि प्रग्रामावहाय खालामनांगौ माने एमप्लयिफ्रा अब्ला जोबोद मोजां मोनो खामानि मावग्राफ्रा अब्ला नोंथाङा जुदि अबेबा मोनसे कम्पानि अबेबा मोनसे बिजनेस इस्टाब्लिशमेन्टनि अबेबा मोनसे दखान हटेल जायनि आन्दाराव गोबां माने एमप्लयिफोर दङ नोंथांमोना जुदि बेखौहाय खालामनानै लायोबा नोंथांनिफ्राय एमप्लयिफ्रा माब्लाबाबो नोंथांखौ मा खालामनानै नागारनानै थांनाय नङा इन्डियायाव मोनसे कम्पानि TCS टाटा कनसालटेन्सि सार्भिसनो बे कम्पानियाव जै जइन जाबाय माने वार्कारफ्रा एमप्लयिफ्रा माब्लाबाबो नागारनानै थाङानो आंहा बेखौ मोनसे नलेज बेखौहाय आङो मोनथिनानै दङ बेनिखायनो नोंथाङाबो जुदि बे आं जे गासैहाय 10 पइन्ट आरो मोननै बनास होबावबायसो आं बेखौ जुदि नोंथाङा इमप्लिमेन्ट खालामोब्ला 100% गेरेन्टि होनो हायो नोंथांनिफ्राय एमप्लयिफ्रा नागारनानै थांनाय नङा आंनि बे इउटिउब चेनेलखौहाय जुदि नोंथांमोना मोजां मोनोबा साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो थाखाय आङो खावलायबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय